बर' सावथुन मुलुगनि गेजेराव मानो खनले ससियेल मिडियायाव सावरायजानांगौ जादों? बर' सावथुन मुलुगनि आफादफोरा मानो सिरि? थारैनो बर' सावथुन मुलुगा गावनि गोसो बायदि सोलिदों नामा? आथिखालाव ससियेल मिडियायाव बर' सावथुननि फावगिरिनिल' मानो सावरायजानाय जादों? फैगौ 7 सेप्तेम्बर खालार गेमस्रि आरो जेम्सनि बागै मा राहा लानाय जागोन? बेखौ लानानै बर' सावथुन मुलुगनि नेहाथारि गुरु पबित्र बिथाङा मा फोरमायखो? जोंनि खौरांगिरि अपेन कंगर नार्जारी बिथांनि गेजेरजों मोनथिना लानि। दाथ' मोजां नङा। थांनाय 2020नि जितु लकडाउन स्टार्ट जाबाय मार्चनिफ्राय दिनैसिम जोबोर गाज्रि हालोदाव दं आरो 2021नि उनाव 2022निफ्राय मोजां जागोन होननानै जों आसा थिनानै दं। दा बेखिनियानो आरो माखासे बे प्रट'कलखौ मानिनायनि थाखाय जों ज' जानो हायाखै, खामानि मावनो हायाखै, फिल्म दिहुननो हायाखै, प्रडिउसार्सफोरा ओरैनो दं, जों आर्टिस्टफोराबो ओरैनो दं। बेनि थाखायनो जों माने जेबो मावनो हायाखै होननानै बुंजायो आरो। गोबां सावथुन मुलुगनि बर' सावथुन मुलुगनि महरगिरि बिथांमोननि गोबां भिडिअ भाइरेल जानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेनि बेलायाव मा बुङो? जों नुगासिनो दं, गासैबो रायजो राजाया नुगासिनो दं। बेनिफ्राय जों बिसाया दा मा मावगोन बा मा मावबोखो बिदिहाय माखासे सोंथि जादों आरो। दा बे बाथ्राखौ आं नेहाथारिनि मासिनिफ्राय स्पस्ट' बुंनो सानदों। जों महरगिरि हिसाबै, गासै आसामनि महरगिरि हिसाबै जों जि मावबोनांगौमोन बेखौथ' मावबोदों। बेजों लोगोसे दा गेजेरावनो बेले बेजे खालामबोबाय दं सासे सानै महरगिरिया गावसोरनि पपुलारिटिनि थाखाय, गावसोरखौ माने इम्परटेन्स मोननो थाखाय जि मावबोबाय दं बियो माने जोबोर गाज्रि हालोदसिम फैबाय आरो। जों दा नायै नुयै जों दा मेंबाय। बिसिनि थाखायबो जों महरगिरिफोरा माखासे रायजानो गोनां जाबाय। बेनि थाखायनो जों दा गोख्रों मोनसे मिटिं लानाय जादों। 5 सेप्तेम्बराव लादोंमोन जों। बे फावसायनानै जों 7 सेप्तेम्बराव लानाय जाबाय। डिमाकुसियाव लासिगोन जों बेखौ। ओमफ्राय बै सानाव दा बै जिथु भाइरेल जानानै दं बे सानै मानसि बयबो मिथिखागौ जों सोरनि बाथ्रा बुंदों। दा बिसोर सानैनि सायाव गोख्रों मोनसे डिसिसन, अपेन डिसिसन लानाय जागोन आरो जोंनि एग्जिकिउटिभ मिटिङाव। दा बै डिसिसन खालि मा डिसिसन जायो बेखौ नोंथांमोना नेनानै थादो। बे डिसिसना पाब्लिक जागोन आरो बेयो रायजोनि गोजोननाय मोनसे डिसिसन जागोन आरो जोंनि महरगिरिफोरनिबो मोनसे गोजोनथाव डिसिसन जागोन होननानै आं दिनै फोसावो।